मंगलाझरा बीपीएफ प्राइमारि मावख'आव इउपिपिएलनिफ्राय बीपीएफआव जयनिं जानाय अनिता मुसाहारिनि मेगनाव मोदैनि बाना। आंनि असे बेवाइया इउपिपिएलनि चेयारमेनब्लाबो आं जेबो मोनाखै अनिता मुसाहारिनि बिबुंथि। मख'नो गोनांदि बे जयनिं जानाय हाबाफारियाव इउपिपिएल एआइइउडिएफ सोद्रोमाफोरा बीपीएफआव जयनिं जाफैनानै इउपिपिएलनि सोद्रोमा अनिता मुसाहारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। बेखौथ' आङो आगोलनिफ्राय आङो बीपीएफखौ मोजां मोनखायोमोन, ओमफ्राय आरो बिनिफ्राय आङो दा जोंना बेवाइयानो बेबायदि चेयारमेनमोन नालाय, बेनिखायनो आं थाथ'दोंमोन आरो बिगा गेजेरावनो। ओमफ्राय बिनिफ्राय आङो दा जेबो सुबिदा मोनैनि थाखाय आं जेराव दं आं बाव थाफिनगोन होननानै आं दिनैहाय फैनाय जादों आरो। दा आंनि अबस्थाया बिराद गाज्रि अबस्था दुर्गति, खिन्थु आंनि न'आ गासिबो त्रिपाल खोबनायसो, दिनै गासिबो अखा सेरजोबो। आंखौ रावबो नायसनाखै आरो दखाना दखाना बिदिबा बिनि थाखाय आं माबा मोनसे अनसुंथाइखौ लुबैनानै आं बाव फैफिनदों। आंनो सारमोननिफ्राय एसे अनसुंथाइ नांगौ होननानै आङो गोसो जानानै आं फैफिनदों। दिनै आंनि दखानखौ नुलांजोबो, गासिबो न' बां गासिबो फोसाबनो हायाखै आङो। बेसेबां दुखु, दिनै आंनि फिसाया बेसेबांबा गोबाव बियो बनबास खाथिहैदोंमोन मोनसे उग्रपन्थी जानानैहाय। दिनै बेनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै, दा मोनगोन होननानै बियो बेसेबांबा हास्थायदोंमोन, नाथाय मोनाखै। दा बेसेबां दुखुथिया जोङो दा दिनै जोङो लेबार हाजिरा मावनानै जायो। आंनि फिसाया बेसेबां खस्थ'। दिनै आं बेवाइनि थाखाय आं मोनसे सुबिदाखौ लुबैदोंमोन, नाथाय मोनाखै। आङो मोनसे दखाननिबो मोनसे सुबिदा हरदोंमोन, बेखौबो दानना होनानै आंहा मोनाखै। बेनिखायनो आं दा दिनै गोसो जानानै आं बे जायगायाव फैफिननाय जादों, जेराव आंनि जोनोमगिरि बिमा बिफा बिदा फंबाया दङ। आं बेयावनो गसंथाफिनगोन होननानै आं दिनै फैदों। आंनि बिमाय सासे, बियो माजेन्द्र नार्जारिमोन, दिनै बिथाङा जिउ गोमानानै थांबाय। बेयावनो आङो दङ, दा बेयाव फैफिनबाय आङो। आंनि बिमाया सासे एमएलए मोन जोंनि सराइबिल जुमदुवार एरियानि। दिनै आं बेयाव थाफिनगोन होननानै आं फैफिनबाय। दिनै आंखौ बीपीएफनिफ्रायनो नायफिननांगौ होननानै आङो जेब्लायबो जानजि खाफ्रादों, जेब्लायबो आंनो बेखौ नांफिनगौ। जेबो मोनाखै। दिनै नोंथांमोनहानो नायनानै थांनो हागोन। आंनि न'सिम नोंथांमोनखौ आं लानानै थांगोन। दिनै आंनाव उखुमा गासिबो त्रिपाल खोबनायसो। दिनै अखा सेरजोबो, आं उन्दुनो मोनाखै। हरनि समावहाय बारअखानि दिन फैबाय। दिनैनि गेजेराव आं माबा मोनसे अखा बांखा हायोबा दिनै आं सिखाख्लुमनानैसो थानांगौ जायो। मोनाखै आङो, गैया आंनावहाय जेबो। बीपीएफनिफ्राय आङो साबसिननिफ्राय साबसिन आरो जौगालांनो थाखाय आं हास्थायो। साबसिन जालांनांगौ, जेरैबायदि आगोल समाव मावबोदोंमोन। दा सरखार गोदान जादों, परिबर्तन जानांगौ होननानै बुंदों। बेनि गेजेराव जोंनि बर'फ्रा बेसेबां आलाय सिलाय जाबोदों, हाग्रा बंग्रा थाहैनांदों, न' बां एखुजाजोबदों, आलाय सिलाय। माबा मोनसे घटना गैयाबा घटना खालायनानै मोदैजों मोखांजों थफ्ला थफ्लि लाना खारनांदों। बेनि थाखाय आं दा सुबिदा सान्तिखौ आं लुबैफिनो। जेब्लायबो सान्ति जालांनांगौ, जोंनि बर' हारिखौ जेब्लायबो गोख्रोङै लाखिफिननो हानांगौ। इउपिपिएलआव दंमोन, दा 60 बोसोर जाबाय आङो। जेबो मोनथाय गैयैखाय आं बेयाव फैदों। जेबो मोनाखै। नोंसोरबो नायनो हागोन, लामा गैया, न' बां गैया। जोंखौ गार'फोरखौ एसे गामि दरसेखौ बासिनानै गारनाय बायदि। दाबो नाय नोंसोरो, जेबो न'फोर मोननाय गैया। जेबो मोनाखै जोङो। आरो आंनि फिसालाखौ मोनथामफोर गावदों। बिराद दुखुआव दं जोंहा, होमबाबो जोंखौ नाया। जोंनि दुखु बायदि दुखु गैया। जोंहा गोदाव सोराव खारनानै मेघालयसो दंमोन, होमबाबो दा फैबाय जोङो। न' बां गारनानै खारजोबदोंमोन आंनि फिसालाखौ गाबनायखाय। जोंनो माने सान्थिखौ नांगौ नालाय, जोंनो डेभेलपमेन्टखौ नांगौ नालाय, जोंनो बर' हारिनि थाखाय। जों ओंखायनो सान्थिखौ लुबैनानै जोङो बीपीएफआवहाय जोङो जयेन जानाय जाबाय। जोंथ' आगोल समावहाय जोङो इउडिएफआव दंमोन ना। दाथ' जों इउडिएफआव थादोंब्लाबो, बै समावहाय जोङो इउडिएफआव थादोंब्लाबो जोङो दा गेजेरावसो थानाय बायदि दंहैयो आरो। रावजोंबो जोङो पार्टियाव गैथ'ला बायदियानो थानानै दंमोन। ओमफ्रायनो बेनि थाखायनो जोङो माबायावहाय हाबबाय, बीपीएफआव हाबनाय जाबाय। दिनै दानि गोदान सरखारनिफ्राय जों जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै, माने जोङो जेबो मोनाखै। ओंखायनो जोङो गामि एरियायावबो जोङो जेबो मोनाखै, आरो जोंनि बे लामा सामा आरो दालांफ्राबो जोंना जेबो जायाखै। ओंखायनो जोङो डेभेलपमेन्ट गैयिनि थाखाय जोङो दिनै इउपिपिएलआवनो जयेन जानाय जाबाय। बीपीएफआ सुख'गोन बेखौ जोङो मिजिंथिनानै जोङो दिनैहाय बीपीएफआव हाबनाय जाबाय। जोङो 20 जन 25 जनसो जागोन आरो जोंनि जयेन जाफैनाया दिनैहाय।